खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि मानास सेरफां एकाडेमिया स्निथि गायसनथाय सान फालिदों। बाक्सा जिल्लानि कक्लाबारि हुजुआनि मानास सेरफां एकाडेमिया स्निथि गायसनथाय सान फालिनायजों लोगोसे बान्था राननाय हाबाफारि लादों। नंगौ मानास सेरफां एकाडेमिया 2019 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो दिनै फैयै फैयै 7 बोसोर आबुं जाबाय। बेनिनो स्निथि गायसनथाय सान फालिदों। बे गायसनथाय सान हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिया। बिथांजों लोगोसे बाहागो लादों मानास सेरफां एकाडेमि डिरेक्टर अनुराम बसुमतारी, बेटबारि फरेस्ट गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि हेमेन ब्रह्म बिथांमोना। मख'नो गोनांदि मानास सेरफां एकाडेमिनि प्रिन्सिपाल जोंस्रां ब्रह्मआ फोरमायदों दि फैगौ 2027 मायथाइयाव मानास सेरफां एकाडेमिनि फरायसाफोरा गिबि मेट्रिक आनजादाव जिरायगोन। बेनिखायनो बिसोरनि सोलोंथाइ सांग्रांथिखौ नोजोर लाखिनानै मेट्रिक आनजादनि दान-3 दान-4 सिगाङाव एबा इडुकेसनेल फेस्टिभेल खुंफुंनाय जागोनखौ फोरमायदों जोंस्रां ब्रह्म बिथाङा। 2025-26 दा स्कुल उइक बे स्कुल उइकनि जोंनि मानास सेरफां एकाडेमियाव बान्था राननाय हाबाफारि आरो लोगोसेयैनो दिनै 20 जानुवारि मानास सेरफां एकाडेमिनि गायसननाय सान फालिथाय। बे हाबाफारियाव जोङो फरायसालिनि साफ्रोमबो फरायसा आरो गार्जेन बिथांमोनखौ लेंहरनानै मोनसे सावराय मेल लादों। जाय मेलाव जोंनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि अर्थात जोंनि सासे मटिभेशनेल स्पिकार सोलोंथाइनि बिथिङावहाय दा बिथाङा गाहाय आलासि हिसाबै लेंहरनाय जादों आरो मानास सेरफां एकाडेमिनि फरायसा आरो गार्जेन बिथांमोननो सोलोंथाइनि बेलायाव बिथाङा माखासे सांग्रांथि होलांबाय। निस्सय जोंनि फरायसा आरो गार्जेन बिथांमोना माबा मोनसे बुजिनो हादों, माबा मोनसे थुलुंगा मोननो हादों आरो जोंनि थांखियाबो बेनो। दा जियानो जाथों 2019 मायथाइयाव बे मानास सेरफां एकाडेमिखौ गायसननाय जादों। फैयै फैयै जोंनि फरायसाफ्रा देग्लाय 2026 आव क्लास 10 मोनगोन, अर्थात 2027 मायथाइयाव मेट्रिक फाइनाल लिरगोन। फरायसालिखौ गायसननायनि थांखिया बेनोमोन जे जाहाथे जोंनि नैबे ओनसोलनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा बर' बिजोंजोंनो क्वालिटि एडुकेसन मोननो हायो आरो बे थांखिखौ लानानै फरायसालिखौ गायसननाय जादों आरो दैदेनबोबाय थानाय जादों। आरो बांसिनानो जोंनि बे फरायसालियाव फ्राय खना खनला गामिनि बांसिन गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रानो फरायो। दा गतिके गिबि खेबनि थाखाय मेट्रिक फाइनाल लिरगोन 2027 मायथाइयावहाय। जोङो बेखौनो आसा खालामदों बे गथ'फोरखौ जोङो जेसेबांखिनि हायो माने बेस्ट रिजाल्ट होनांगौनि थाखाय जोथोन लानो थियारि जादों। गार्जेन बिथांमोनखौबो खावलायदों आरो लोगोसे जाहाथे जोङो साबसिननिख्रुइ हामसिन रिजाल्ट खालामनो हायो, बेखायनो जों मानास सेरफां एकाडेमिनि जोंनि गार्जेन बिथांमोन आरो जों फोरोंगिरि अर्थात स्कुलनि दैदेनगिरिफ्रा जहाय रायलायनानै जोङो मेट्रिक फाइनालनि सिगां 2027 मायथाइयाव जा मेट्रिक फाइनाल जागोन, बे मेट्रिक फाइनालनि सिगां दान-3 दान-4 सिगांनिफ्राय जोङो एजुकेसनेल मोनसे फेस्टिभेल जायखौ जोङो मेट्रिक मेला अर्थात मेट्रिक फोरबो बे बिबुंजों मोनसे एजुकेसनेल फेस्टिभेल लानो नागिरदों। निस्सय बेफोर हाबाफारिखौ जोङो मोगथाङाव मावफुंनो हायोब्ला जोंनि फरायसाफोरनो जों साबसिन माने रिजाल्टखौ होनो हागोन। दा जियानो जाथों गायसननाय नैबे सान फालिथायाव बाहागो लानाय जोंनि साफ्रोमबो आलासि गार्जेन आरो फरायसा बिथांमोननो आंनि साबायखरखौ बावहरबाय। खैजन होगोन मिथिगौ? खोब बुरजा गैया स्टुडेन्टफ्रा। फार्स्ट बेचआवहाय गासै 7 जनल' दङ। नंगौ दिनै 2026 मायथाइनि दिनै 20 जानुवारि आरो बे 20 जानुवारियावनो थांनाय 2019 मायथाइयाव दिनैनि बे गोथार सानावनो बा दिनैनि बे गोथार खालारावनो मानास सेरफां एकाडेमि मुंनि मोनसे फरायसालि नैबे सिमला हुजुवायाव गायसनदोंमोन। नैबे सिमला ओनसोलनिनो माखासे हारिनि समाजनि आरो बर' बिजोंनि माखासे गोथौ साननायनि गेजेरजों बिथांमोना नैबे फरायसालिखौ गायसनदों आरो बे फरायसालिनि बा मानास सेरफां एकाडेमिनि दिनै स्निथि गायसननाय सान आरो बे हाबाफारियाव
आंखौ आलासि महरै बिथांमोना लेंहरदों। दा बेवहाय बाहागो लानाय आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना नैबे मानास सेरफां एकाडेमिया बैसो हिसाबै जेसेबां देरनांगौमोन बेनिख्रुइ 2 गुन बांसिन आङो देरनाय बायदि मोनदों। मानोना दिनै नायोबा जों नुगोन नैबे मानास सेरफां एकाडेमिया थाखो 9 सिम बिथांमोना दिनै सौफैनो हादों। फैगौ 2027 इं मायथाइयाव बिथांमोना मेट्रिक लिरगोन आरो बेयाव फैनानै गोजोननायनि मोनसे खारनबो दङ। बिथांमोना मोनसे थांखि दङ बा मट' मोनसे लानानै बिथांमोना नैबे फरायसालिखौ गायसनदों। मट'आ बिथांमोना इउर ड्रिम आवार कमिटमेन्ट होननाय मोनसे मट' बिथांमोना दङ आरो बे कमिटमेन्टखौ फुलफिल खालामनो थाखाय प्रिन्सिपालजों लोगोसे जोंसां ब्रह्म प्रिन्सिपाला लोगोसे नैबे मानास एकाडेमि नि साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोन आरो नैबे फरायनाय साफ्रोमबो फरायसा आरो गार्जेन बिथांमोना जयै खौसेयै बिथांमोननि जि कमिटमेन्ट बेखौ मोगथां महर होनो थाखाय नाजादों आरो मोनसे मिशन बिथांमोना दिनै फोसावदों। 2027 मायथाइयाव मेट्रिक लिरनो गोनां फरायसाफोरखौ लानानै बिथांमोना एजुकेशन फेस्टिभेल बिथांमोना खुंगोन। बे खोथाखौ बिथांमोना दिनै फोरमायदों आरो बेखौ लानानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरोबाव गोजोनथावना मोनसे खारना जाबाय दिनै मानास सेरफां एकाडेमिया गासै 7 बोसोर जाफैबाय फैनानै। दा बे फैनायाव दिनै बिथांमोना सोलोंथाइजों लोगोसेनो थुनलाइ बिथिङाव बा थुनलाइ जगतआव दिनै फरायसाफोरखौ लांनांगौनि थांखिजों लाइस्रि मुंनि मोनसे इन्जुर लाइसि बिथांमोना बेखेवदों आरो बिनि गेजेरजों फरायसाफोरनो थुनलाइ बिथिङाव मोनसे स्टेज होनायनि थांखिजों नैबे लाइस्रि मुंनि इन्जुर लाइसिखौ बिथांमोना बेखेवदों आरो बेखौ आङो सासे बेखेवगिरि महरैबो आं बाहागो लानानै गावखौनो जोबोद आं गोजोननाय मोनदों। मिजिंथिदों गोरायुं लोगोसेनो साफ्रोमबो फोरोंगुरु बिथांमोननि गोथार गोसोजों फरायसाफोरखौ फोरोंनायजों बर' बिजोंनि गेजेराव नैबे मानास सेरफां एकाडेमिनिफ्रायबो गुन गोनां फरायसा सोरजिजागोन, दिहुननो हागोन आरो बिमा बिफा आरो फरायसाफोरनि थांखिया मोगथां महर मोनगोन। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600083288600489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।